नोंसिनि जिउ रैखाथिनि थाखाय पुलिसखौ पार्मानेन्ट 24 घन्टा डिउटि होनो थाखाय नोंसिनि जायगायाव हरनो थाखाय बिटिसि सरकारा पुलिस प्रशासनजों रायज्लायनानै समाधान खालामनो सावरायगासिनो दं। नोंसोरखौ जुबुल जुस्थिहरा खिन्थु मा दा फिसा फिसौ फरायनो मोनाखै गथ' गथाय फरायनो मोनाखै बाव उन्दुनाया खस्थ' बेमार आजार जागोन नङा होमबा आरो फारसेथिं नोंसोरा न'खरनि खामानि थागोन आबादफोर थागोन नङा होमबा दा ओंखायनो बिटिसि सरकार आसाम सरकारा नोंसोरखौ रैखा होनाय दायित्वखौ लादों पुलिसजों सावरायदों आर्मियाबो नोंसोरखौ मा होनो पेट्रलिं होगासिनो दङ आरो नोंसोरनि जिउ रैखाथिनि थाखाय पुलिसखौ पार्मानेन्ट 24 घन्टा डिउटि होनो थाखाय नोंसिनि जायगायाव हरनो थाखाय बिटिसि सरकारा पुलिस प्रशासनजों रायज्लायनानै समाधान खालामनो सावरायगासिनो दं आरो आसामनि देरसिन पुलिसनि बिथाङाबो मैया फैनानै थांबाय आरो बिथाङाबो अर्डार होलांखाबाय दा ओंखायनो नोंसोर गिनो नाङा नङा होमबा नोंसोरखौ बिटिसि सरकारा न'आव थांफिननो थाखाय ओरैनो थिनहरा नोंसिनि जिउ रैखाथि बेखौ नोजोर होनानैसो बुंदों दे